बयनिबो गिबियाव रंजालि बैसागुनि हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय आरो दिनै गोजोननाय मोनदों जोंनि सांबादिक लोगो नोंथांमोना दिनै फंनैसो बाथ्रा आंहा बुंनो गोनां दंखायोमोन जे साननैसो सिगां बिपिएफनि फुनजिलायनायावहाय बिपिएफनि इउथ सेलनि फुनजिलायनायावहाय बर'लेण्ड डिजिटेल नि फुनजिलायनायाव दाखालि फरेस्ट डिपार्टमेन्टनि एगेन्सै उल्टापानि हालामाव जा जाथाय जानानै थांबाय जे गोजान गोजान जायगानिफ्राय मानसिफोर लिंहरहोनानै हाग्रा दानस्रांहोनाय आरो बेखौ प्रटेक्शन होनायनि एगेन्स्टआव दा इलेक्शननि नाम लानानै दावराव दावसि खालामनो नाजानाय बेखौ दिनै दुलाराय रायजो राजाफ्रा मिथिखायो जे बिपिएफआ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जि जोंनि इउपिपिएल सरकार बिटिआर सरकार बे सरकारनि मोजांखौ सहायनो हायैयाव बिथांमोननि केरेक्टारा गोदोनिफ्रायनो हिंसाफुरिया नासयनाय गादबनाय आखुथाया दाबो जोबैखायनो दिनैनि बे गोजोन थासारि जौगाथाय आरो अनलायनाय खौसेथिनि जा सरकार बे सरकारखौ गुबुंले थासारिजों मानसिफोरनि गेजेरावहाय बानसावनायनि जा नाजानाय बे नाजानायखौ जोङो हमदांनो हादों आरो बिनिखायनो दिनै मोनसे बाथ्राखौ क्लियार होदों जे दानि एसे सिगांसो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जोंनि जा हादानाव लिंहरजाब्रबनानै बिपिएफजों लिंहरजाब्रबनानै हाग्रा दाननायनि हाबाफारि बे हाबाफारिखौ रायजो राजाफ्रा गावसोरनो दिनै फोरमायनानै होबाय जे बर'लेण्ड डिजिटेला माबायदि जोंनि मिशन बैसुमुतिनि बेनारखौ सावनो थाखाय थुलुंगादोंमोन आरो बे मिशन बैसुमुतिनि बेनारखौ बर'लेण्ड डिजिटेलनिनो सांबादिकफ्रा लानानै थांदोंमोन गतिके बिनि सायाव जों एक्सन लागोन दिनै रायजो राजाफ्रा गावसोरनो फोरमान होबाय आरो लैहोर लैहोरा जे हाग्रा दाननो मानसिफोरखौ लिंबोदोंमोन बिनि प्रमानखौथ' दाखालिनो मोनखाबाय अलरेडि डिपार्टमेन्टआ बिसोरनि सायाव केसबो होखाबाय आरो एक्सन लानाय जागोन जों मालाबाबो कमप्रमाइज खालामा साननो हागौ जे बिपिएफ सरकारा जोंनि सरकारा सान्थियै नोजोर बोबाय थानायखाय बे बिथांमोननि बेरेखायै मालाबाबो एक्सन लाया होननानै गोबां बेलायाव हारिनि माहारिबादनि जोंनि जा मावनो गोनां हाबाफारि बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो धर्जयै दङमोन बे खेबाव जों रावजोंबो कमप्रमाइज जाया रावखौबो निमाहा होआ बिनि सायाव जों एक्सन लागोन। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 2 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 60000399878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।